Welcome back to my spoken English it's Bosamator channel. Dinay ang nongtangmanखौ हिरिम्बा बाथौ थानसालियाव लाना थांनो नागिरदों. उदालगुरि डिस्ट्रिक्ट खैराबारि पुलिस स्टेशननि आन्दाराव थानाय सिनाखना बाथौ बियाब आनसलिकनि बे धोरोमसालिया हिरिम्बा बाथौ थानसालिसिम दिनै नोंथांमोनखौ आं लानो थांगासिनो ओंखारदों. नै गिबियाव हिरिम्बा बाथौ थानसालिनि लांगोना सेरनि सिनारि एबा नुथाय फैबिदिब्ला जोङो मन्दिरसिम दावबायलांनि. नै बेसेबांबा समायना बे हिरिम्बा बाथौ थानसालिनि लांगोनाया वालफोरखौ मोजाङै साजायदों, कालार होदों. बेयो जाबाय गेलेग्रा फोथार, समायनायै साजायगासिनो दं. नै मिस्ट्रिफोरा खामानि मावगासिनो दं. फैगौ 2023 मायथाइनि जानुवारि दानाव बिनि गल्डेन जुबिली जानो थांगासिनो दं. बेयो गेट साजायगासिनो दं. बेयो हाबजेननाय लांगोना सेरावहाय गेट बानायदों. फैगौ 2023 मायथाइनि जानुवारि दाननि 21-22 खालारावहाय गल्डेन जुबिली जानो थांगासिनो दं आरो बेनिफ्राय लाहार फाहार जागासिनो दं. जों कमिटि दङ. बेयो जाबाय रिसेपसन कमिटि. फैगौ 2023 मायथाइनि जानुवारि दानाव बिनि गल्डेन जुबिली जानो थांगासिनो दं. हिरिम्बा बाथौ थानसालिया फैयै दिनै 50 बोसोराव आगान होफैबाय. ओंखायनो बिनि थाखाय थियारि जागासिनो दं गल्डेन जुबिलीखौ खुंनो थाखाय. बेयो जाबाय रिसेपसन कमिटि. आं फारसेनिफ्राय नोंथांमोनखौ दिन्थिनो लागोन जे फैबाय थानाय समावहाय गल्डेन जुबिलीखौ बोरै खुंगोन आरो बियो दा थियारि खालामगासिनो दङ. बिनि थाखाय लाहार फाहार जागासिनो दं. फैगौ समावहाय नोंथांमोननो दिन्थिफुंनो लागोन आङो फारसेनिफ्राय बेवहाय माबायदि प्रग्राम जागोन बा गल्डेन जुबिलीया बेसेबां समायना जागोन बेनि मोनफ्रोमबो हाबाफारिखौ दिन्थिलांनो आं थियारि जागासिनो दं.